खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामचेर बे समाव चिरां जिल्ला बीपीएफ नि मोनसे गिदिर खहा आइजो गांखंनि दैदेनगिरिफोरा बे समाव लोब लोब यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जगदान जादों। नंगौ बे समाव मोनसे गिदिर खहा बीपीएफ राजखान्थि हानजानि थाखाय मोनसे सुंखहायै खहा बे समाव बमा गावनानै बरायदों यूपीपीएल राजखान्थि हानजाया। नाथाय सोरखौ बरायदों बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जगदान जाखो। नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां चिरां जिल्ला आइजो गांखंनि गोबां दैदेनगिरिफोरा बे समाव यूपीपीएल राजखान्थि हानजायाव जगदान जादों। एमसीएल सायखं बसुमतारीनि बे समाव नुजाथिनायाव बे जगदान हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोनदों। बे समाव चिरां जिल्ला आइजो गांखं बीपीएफ नि गोबां गिदिर खहा बे समाव चिरां जिल्ला आइजो गांखंनि भाइस प्रेसिडेंट बिसां पूर्णिमा बसुमतारीया बीपीएफ नागारनानै यूपीपीएलआव जगदान जादों। नंगौ बे समाव नोंथांमोना मिन्थिगौदि बे समाव गुबुन जायगाफोराव चिरां जिल्लानि गुबुन जायगाफोराव जगदान होनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे समावनो पावाराव जाय दं थामहिनबा बे समाव सरकाराव जाय दं बेनो देरहाखागोन। बे देरहाखागोनखौ मिथिखानानै बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजानि खायसे दैदेनगिरिफोरा मोजां थांखि लादों आरो बे थांखि बायदिनो चिरां जिल्लानि गोबां आइजो दैदेनगिरिफोरा बीपीएफ नि दैदेनगिरिफोरा बे समाव बीपीएफ नागारनाय यूपीपीएलआव जगदान जादों। सोलिफु सरकारानो देरहाखागोन बेखायनो यूपीपीएलआव जगदान जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दैदेनगिरिफोरा। बिथांमोनखौ दा बुंनो थाङोबाथ' आङो बेबायदि आक्रमण खालामनो साना दानि परिस्थितियाव, मानो होनोब्ला बिथाङा 17 बोसोरथ' सरकारखौ सालायबोखाबायानो। दा हनै पाब्लिकफ्राथ' दा यूपीपीएलखौसो बजबनानै लाबाय जिहेतु दा ओंखायनो जोंबो बायद' जाबाय बेफोरबायदि दोलोजों मानो थाबावनो जेनखानाय दोलोजों। ओंखायनो जोङो जाहाथे रानिं सरकार सोलिबाय थानायानो देरहाखागोन बेबायदि परिस्थितिखौ नुखानाय हिसाबै जों दा यूपीपीएलआव जगदान होनाय जादों आरो जेनखानाय दोलोजों। ओंखायनो जोङो जाहाथे रानिं सरकार सोलिबाय थानायानो देरहाखागोन बेबायदि परिस्थितिखौ नुखानाय हिसाबै जों दा यूपीपीएलआव जगदान होनाय जादों आरो। चिरां जिल्लानि बीपीएफ आइजो गांखंनि भाइस प्रेसिडेंट पूर्णिमा बसुमतारीया बे समाव बीपीएफ नागारनाय यूपीपीएलआव जगदान जादों आरो बेनि अनगायैबो आरोबाव दैदेनगिरि दंबावो काशी कोत्रा प्राइमारिनि आइजो बीपीएफ नि प्रेसिडेंट सुफिला वारिया बे समाव बीपीएफ नागारनानै यूपीपीएलआव जगदान जादों। काशी कोत्रा प्राइमारि बीपीएफ नि प्रेसिडेंटआनो बे समाव यूपीपीएलआव जगदान जाबाय। अब्ला सोर थाबावखो चिराङाव सोर दंबावो बे मोनसे गिदिर सोंथि। मानोना बे समाव चिरां जिल्ला आइजो बीपीएफ नि भाइस प्रेसिडेंट पूर्णिमा बसुमतारी, काशी कोत्रा प्राइमारि बीपीएफ नि प्रेसिडेंट सुफिला वारि दा बिथांमोनानो बे समाव बीपीएफ नागारनानै यूपीपीएलआव जगदान जाबाय आरो बेनि अनगायैबो बिथांमोनजों लोगोसे सा 26 दैदेनगिरिफोरा गोख्रों बीपीएफ नि दैदेनगिरिफोरा आइजो दैदेनगिरिफोरा बे समाव यूपीपीएलआव जगदान जाफैदों आरो बिथांमोना जगदान जाफैना बे समाव बिथांमोना बुंथिदों दे सोलिफु सरकारानो जिहेतु देरहाखागोन अब्ला देरहाखायोब्ला बिथांमोनजों जों मदद होफैबावबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आइजो दैदेनगिरिफोरा। बे समाव बिथांमोना बुंथिबावदों दे बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजाया बे समाव सोलिला, बीपीएफ राजखान्थि हानजाया बे समाव गोख्रों नंला। बिथांमोना सिगांनि समाव जाखिनि खामानि मावनांगौमोन बे खामानि मावनायखौ बिथांमोना मावफुङाखै, जायनि थाखायनो बे समाव लोरबां जालांदों, आफादा लोरबां जालांदों होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। जाहोनाथ' जेबो गैया, किन्तु जों दा परिस्थितिखौ नुबाय। जोङो बेबायदि गावस्रा-गावस्रि थानानैथ' जेबो लाब गैया। बर' हारिया ओरैनो एमपिआव थांनाय जोङो बेबायदि गावस्रा-गावस्रियावनो 2 टाइम्स जोङो गुबुननि आखायावसो हगार हरनांदों। जोंनि बर'आथ' सासेबो देरहायाखै, जोङो आलदा जुदा थानायनि थाखायनो। दा ओंखायनो जोङो बेखौनो सानबाय, जोङो जुदि बीपीएफआ सरकाराव गैथ'खायाबा जेराव जोङो दा
बिजेपिजोंनो जोंनि माबा एलायन्स सरकार सोलिगासिनो दं बर्थमान बिटिआरआव। ओंखायनो जोङो सानबाय मा जोङो मानो बेबायदि गावसा गावसि थालायबाय थानो, गावजों गाव मानो एना एनि जालायबाय थानो, जोङो जयै थायोबा निस्सय जोङो एमपिआवबो देरहागोन। बेखायनो जोङो बिपिएफ दोलोखौ नागारनानै एमपिआव जइन जाहैबाय आरो। ओरैनो बिपिएफ दोलोनि जिथुनाखि थासारि बा माबायदि बिथांमोननिया? बिथांमोनखौ दा बुंनो थाङोबाथ' आङो बेबायदि आक्रमन खालामनो साना दानि परिस्थितियाव। मानो होनोब्ला बिथाङा 17 बोसोरथ' सोरखारखौ सालायबोखाबायानो। दा हनै पाब्लिकफ्राथ' दा इउपिपिएलखौसो बजबनानै लाबाय जिहेथु। दा ओंखायनो जोंबो बायद' जाबाय बेफोरबायदि दोलोजों मानो थाबाय थाबावनो, जेनखानाय दोलोजों। ओंखायनो जोङो जाहाथे रानिं सरकार सोलिबाय थानायानो देरहाखागोन बेबायदि परिस्थितिखौ नुखानाय हिसाबै जोङो दा इउपिपिएलआव जगदान होनाय जादों आरो। नोंथांमोना सानदों नामा जिथुनाखि एनडिए बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहासार जागोन होननानै? 100% मानो जाया जानो होनोब्ला जोङो नरेन्द्र मदि सारखौ जोङो बे बयबो अनसायखायो। बिथांमोननि माखासे आसनिफोरखौ जोङो बयबो मोजां मोनदों। आरो बिथां नरेन्द्र मदि सरकार दानायनिफ्रायनो जोङो जोंनि माबायाव इण्डियाखौनो होनजायो, जोंनि इण्डियाआव बयबो सान्थि फैदों। बेबायदि दावराव दावसि गुबुन कान्ट्रिजों बेबायदि दावराव दावसियाबो जाफेरखायाखै। आरो माखासे आसनिनि बेलायावबो जोङो हिनजाव माहारि हिसाबै गोबां आसनि मोनदों, मोनाखै नङा जोङो मोनजोबदों। आरो जोङो दा इउपिपिएल सरकाराबो मा होनो एलायन्स सरकाराव जिहेतु सोलिगासिनो दङ बर्थमान। दा ओंखायनो आं सानो जिहेतु जोंनि बिटिआरआवबो बिजेपि प्लास इउपिपिएल प्लास ओरै एसजिपि नङा होमबा सरकार दागासिनो दं एनडिए सरकार। दा ओंखायनो आं सानो बे बिजेपिनि एथबां मानि सापर्टार दङ आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि ओनसोलनि इउपिपिएलनि सापर्टार दङ आरो लोगोसे मा होनो एसजिपिनिबो सापर्टार दङ। होमबा निस्सय देरहानायाथ' 100% खाना, देरहाखागोन निस्सय 100% खा आरो। नोंथांमोना साबेसे जयनिं जादों? जों दा बेहाय ब्लक हिसाबैथ' जोङो एक्टिभ वार्कार हिसाबैथ' आङो भाइस प्रेसिडेन्टआव दंमोन आरो लोगोसे आंजोंनो भाइस प्रेसिडेन्ट वमेननि 13 नं चिरां ब्लकनि, आरो आंजों लोगोसे बेबो बासुगावनिनो, बेबो जोंनि 13 नं चिरां ब्लकनि भाइस प्रेसिडेन्टखा बेबो, आं एक्टिभ वार्कारखा बेबो। आरो लोगोसे प्राइमारिनिफ्रायबो अनेक फैदों आरो बासुगाव प्राइमारिनिफ्रायबो अनेक फैदों आरो दंबावो आंजों अनेक कन्टेक्ट खालामगासिनोखा। समनि आंखालावसो आं लाबोनो हायाखै आरो, जास्ट आं फैग्रोदोंल' आरो लासै लासै आंजों एन्जरफोरबायदि लाइन लाइन फैजोबखागोन। मोनसे बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।